खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि सम। लोगोसे दिनै आङो दंफैयो बालफुं हालामाव। बिदिनो जोङो ओरै थांनो नागिरदों आरोना, ओरै बारस'लांनो नागिरदों। बैयाव मोनसे ट्रेन लामा बायदि माथावरि खोनाय दङ आरोना। बे माथावरिया बिथांमोना बुंनाय बादिब्ला मा होनो गोदो बान राजा नरकासुर बिथांमोननि समाव माने खोनाय होनना बुंदों आरोना। आंलाय सानदों मा गोदोनि ट्रेन फिसानि खारनाय लामा साइथिंनि लामासो खालामदों नामा, नाथाय बे नङानो आरोना। बान राजा समाव खोनायसैनो बे आलिया। दा बेखौनो नोंथांमोननो देखायलांगोन, नोंथांमोना नायबानो जाबाय माबायदि आलि बियो। एकदम बिराद गोलाव, एकदम ओरैजाय दंनो बालफुं ओरैजाय बेबा बेसे गोजान थांबावनाय, बेनिफ्राय ओरैजाय एकदम हाजो सिंखावलांदों आरोना, एकदम ट्रेन आलि बायदि। दा माबायदि नोंथांमोना नायबानो जाबाय। ओरैनो क्लिप देखायगोन आरोना, जों बे साजोंनो थाबायलांगोन। नैबे माथावरियानो नै लोगोफोर, नैबे माथावरियानो गोलाव ट्रेन लामा बायदि। जों गाखोलांसै बेजों साजों। नैबे लामायानो नै लोगोफोर, बे लामायानो बिथिं एकदम ओरैजाय हाजो सिंखावलांनाय आरोना। आरो नैथिंबो दङ, उनथिंजायबो सिदा ट्रेन लामा बायदि। गोदोनि ट्रेन लामासो नामा नंबाय दंमोन आरोना आङो, नाथाय बे नङानो आरोना। गोदोनि माने बान राजामोननि दिननि समनिसो होनना बुंदों आरो। आरो बिथांमोननि बुंनाय बादिब्ला बेयाव माने रासि खम खम मानसिफ्रा थाबायनो हायानो, बिदिनो बायदिसिना जानो नागिरनो रासि खम खम मानसिफ्रा बे लामाजों आरोना। हरनि समावनो जा साननि समावनो जा माने एसे बोरैबा जानो नागिरनो आरोना। एकदम बिराद गोलाव ओरै बालुफुं स्टेसन बारगोन आरोना, हाजो सिंखावलांनाय बे लामाया। बे सिदा थांबाय थागोन लोगोफोर लामाया। नै बिथिं गरखाय दंजोबो, नै बेफोरनिफ्राय बोखांजोबनाय खोमा गोदो। बिथिं सिदा ओरै जावलांजोबनाय दं आरोना। ओरै सिदा थांबाय थागोन दे बे लोगोफोर लामाया, ओरै सिदा बालफुं स्टेसन सिंखावलांगोन। बिथिं थांला जोङो, ओरै हाबख्लायनोसै।